welcome back to the channel. गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव फिन खनसे बनायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो मोजां दङ। दायो आङो जोंहानि माइ फोथाराव फैदों माइ नायनो। माइया हाजानो जादोंना जायाखै नायनानै मोनबाय मथा-मथि 15 डेजनि उनावहाय जोंहानि माइया हाजासिगोन। मोनग्लांजोब्बाय ओमफ्राय जि खोथिया बारिया मोनथ'वाखै नै गोथां-गोथाङैनो दङ। ओमफ्राय मथा-मथि थांनाय बोसोरजों जुदि रुजुयोबाथाय देग्लायनि बोसोराव माइयाहाय बांसिन मोजां जादों। देग्लायहाय माने नांगौ बायदियै नांगौ समावहाय दैबो मोन्दों, फारसेथिं दैबानाबो जायाखै। दैबानाजों माइया जे खहा जायाखै देग्लायहाय, दैबाना जायाखै नालाय देग्लाय। नङादि आवगाय बोसोराव दै गायो आरो दै मोनो सप्तासे गाहाम बा 10 दिन 12 दिन गाहाम बिदिनो दैजों लोमना थानो गोनां जायो। बे समावहाय माने माइया सेवलांनो गोनां जायो खोथियाया। नैबे जाबाय जि काति गासा फोरबोआव जि बाथि सावनाय। माइया देग्लाय मोजाङानो जादों, गाज्रि जायाखै। नैबेखिनिया जोंहानि आयं लाङो खिनिया, बेनिफ्राय जोंहानिखौ मोनसिगोन बेखिनियाव। मोनथ'वाखैनो जोंहानि माइखौ। गोदोथ' जों जेब्ला उन्दै समावहाय क्लास 4, 5, 6 आव थायोमोन, बेखिनियाव फुरा माइसालि माइ गोजा गायोमोन। माइसालि आरो जोसा माइ गायोमोन। दाथ' माइसालि माइखौ नुनोनो मोनला। बिखासे जायोमोन आरो एसे जायोमोन जोङो गोदो समाव जेब्लानोखि क्लास 4, 5, 6 बिदि समावहाय जों जेब्ला फरायबाय दङ बे समावहाय जों माइ खनसायनो फैयोमोन। बै समाव माइया फुरा बिखासे जायोमोन। बियो दादा लोङानि, बिदि जाबाय दादा लोङानि। ओमफ्राय नै साइडजों आयं लानि, जोंहानिखौ मोनसिगोन बेखिनियावनो। दा नै लामाया बिदिनो दाना एन्जराबो बांद्राय खुरला दाना, एन्जरबो नागिरना मोननो नागिरो। गोदोथ' एन्जर लामा मा थायोमोन। नैबे जों बे थारिनियानो जोंहानि। ओमफ्राय नै साइडजोंहाय दादा लानि। ओमफ्राय नैबे थारिनिनि बै थारिसेया जाबाय आयं बेखौ